खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 22 डिसेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि धोन सम्पति आर्जिनो हागौ सोरजोंबा मेगन साजानो हागौ साननायफ्रा जाफुंगोन वृष राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन बयजोंबो बाख्नायजागोन गियाना बांगोन मिथुन राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो सोंखारि जागोन गोसोखौ दुखु मोनगोन कर्कट राशि नखराव मोजां रादाब फैनो हागौ जोबोरैनो सुखु गोजोन जागोन साना खुसिजों बारलांगोन सिंह राशि नखराव बिमानि सुखु फैनो हागौ दुखुआ गोजान जागोन सुखु इसानखौ हगार हरनो हागोन कन्या राशि थांखिया जाफुंनाय नङा गुबुनजों थगाय जानो हागौ साना गाज्रिनो बारलांनो हागौ तुला राशि रां रुफानि आंखालाव गोग्लैनो हागौ गुबुननि दाहार लानांनो हागौ जेंनाफ्रा जोबनाय नङा वृश्चिक राशि माबा मोनसे बिबान मोननो हागौ गोसोआव गोजोननाय मोनगोन मोजां सान जागोन धनु राशि देहाया मोजां थासारियाव फैगोन आगोलाव जानानै थानाय बेरामा गानो हागौ मकर राशि रावनिबो हेफाजाब लायालासिनो खामानिफोरखौ मावफुंनो हागौ गुबुननि सिङाव थानांनाय नङा कुम्भ राशि नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ जोबोरैनो दुखु दाहा सहायनांनो हागौ मीन राशि नखराव फंबायनि सुखु फैनो हागौ अनलायनानै थानो हागोन मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव